खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां धनन्जय बसुमतारिया गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ दे बिटिसि ओनसोलाव थामहिनबा सिडली विधानसभा उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जासिगोन थामहिनबा जानायनि थाखाय आवगायदों आरो बेखौ लानानैनो धनन्जय बसुमतारिया गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। बे समाव धनन्जय बसुमतारिया बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय समाव बेरेखा दोलो थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया सिडली विधानसभायाव बिथांमोना बिजाथि होयियानो साबसिन होननानै बाथ्रा बुंदों बिथां धनन्जय बसुमतारिया। गतिके बिथांमोना दिनैनि दिनावहाय नमिनेसन होआब्लाबो जासिगोन होननानै आं बिथांखौ बुंनोसो लुबैयो। खारन दिनैनि दिनावहाय 100% खोन्दो जे जों सिडली समस्तियाव जोंनि बिजाथि आरो इउपिपिएलनि बिजाथिया देरहासिगोन। बिजाथि होनाङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां धनन्जय बसुमतारिया। मानोना बे समाव सिडली विधानसभायाव 100% इउपिपिएलनि बिजाथियानो देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारिया। धनन्जय बसुमतारिया आरोबाव गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों जे बिथाङा बुंथिदों जे बे समाव सिडली ओनसोलाव ना मासेबो गैला होननानै बाथ्रा बुंदों। मानोना बे समाव बे ओनसोलाव जे सारनानै थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया जे सारनानै जेखौ दै फिसिनानै जेबो लाब गैला मानोना ना मासेबो मोनला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारिया। जेयाव ना फोनांनायनि बेबस्थाया गैखाला जिहेतु नायानो गैलिया बेयाव मिसा मिसि दै सारनानै दैयाव ओंखारनानै जिखौ फिसिनानै ना सारनायनि मिनिं गैया। मानोना बे समाव फैगौ उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना नमिनेसनखौनो होयियानो साबसिन होननानै बाथ्रा बुंदों बिथां धनन्जय बसुमतारिया। मानोना बे समाव फैबाय थानाय समाव दे बे उफ्रा बिसायख'थियाव थामहिनबा सिडली उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलआनो देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। सिडली ओनसोलाव गोबां जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि जे दैदेननाय सोरखार बे दैदेननाय सोरखारा बे समाव गुबुन जायगाफोराव जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै अन्थाइ खाम्फा गायसननाय थामहिनबा गोबां आसनिफोरखौ बे ओनसोलाव हरनायखौ नुनो मोनदों आरो बेखौ नोजोर बोनानै बे ओनसोलाव रायजो राजाफोरा बिपिएफखौ जोगारबाय बिपिएफखौ मोजां मोनला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारिया। आरो बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव गोबां जौगाथायनि जे अन्थाइ खाम्फा गायसननाया जाबाय दङ। अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे फिथा हानाय बे फिथा हानायखौ हाग'लायनो हायाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां धनन्जय बसुमतारिया। आरो बे समाव बे ओनसोलाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जे सारियानो मोजां जेखौ फिसियानो मोजां होननानै बाथ्रा बुंथिदों धनन्जय बसुमतारिया। मानोना बे ओनसोलाव नायानो गैला आरो नाखौ सारनानै बिथांमोना मासेबो मोनखाया होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। खेंस्लाय राजखान्थियारि रावजों बिथाङा गाग्लोबनायखौ नुनो मोनदों बिथां धनन्जय बसुमतारिखौ। बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। जोंहा बे सिडलीयाव बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं। बे बाइ इलेक्सनाव सिडली बिटिसि कन्स्टिटिउन्सिनि आंखौ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिनि इनचार्ज हिसाबै दैथायहरदों। आरो इनचार्ज हिसाबै आङो बे एरियायाव दिनैल' नङा गोबां दिननिफ्रायनो हाबगासिनो दं। आरो इनचार्ज जानायनि उनावहाय आङो बे ओनसोलनि रायजो राजाजों बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों बे ओनसोलनि भिसिडिसिनि चेयारमेनफोरजों रायलायलायनानै बुंदोंमोन जे जोंनियाव माखासे गांगां समस्याफोर दं। आगोलाव जायफोर मावजाङि समस्याफोर दं गोबां लामा बिदि मावजायाखै बेबायदिखौ लानानै जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायनाय जादोंमोन जे बे एरियायाव गोबां लामा नांगौ होननानै। आरो जोंनि रायजोनि बुंनाय आरो जोंनि बुंनाय बे ओनसोलनि रायजो राजानि बुंनायाव बिथाङा खोमा सुनानै दिनैहाय गोबां लामा बे सिडली कन्स्टिटिउन्सियाव आरो स्पेसियेलि निसिमा बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव दिनै फिथा हाबाबो हाख'नो हायासै जों। ओरैबायदि बुरजा लामा बेयाव दिनै डिक्लेयार खालामनानै खामानि
मावखांनाय आरो मावगासिनो थानाय आरो मावबाय थागोन बेनिबो जों गोबां दिनैहाय लामा बेखेवनानै होनाय जाबाय। बेयावथ' जोंहा खुनु सन्देह गैलिया खारन आंथ' दिनै खावलायगोनसो जायफोर गुबुन गुबुन राजनिति दोलोनि दिनै केन्डिडेट होनो ओंखारदों बिथांमोना मिसामिसि बेयाव माने ना सारनानै जेयाव ना फोनांनायनि बेबस्थाया गैखाला जिहेतु नायानो गैलिया बेयाव मिसामिसि दै सारनानै दैयाव ओंखारनानै जिखौ फिसिनानै ना सारनायनि खुनु मिनिं गैया। गतिके बिथांमोना दिनैनि दिनावहाय नमिनेसन होआब्लाबो जासिगोन होननानै आं बिथांमोनखौ बुंनोसो लुबैयो खारन दिनैनि दिनावहाय 100% खोन्दो जे जों सिडली समस्तियाव जोंनि बिजाथि आरो इउपिपिएलनि बिजाथिया देरहासिगोन बे रोखाखासै। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।